खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिटिसि सोरखारा सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड CSB खौ गोदानै दादों मासिगिरि महरै आजिरा मोननाय पुलिस मावख'गिरि प्रदीप कुमार ब्रह्म बिथांखौ आरो लेङाइ मासिगिरि महरै दीप्ति प्रसाद ब्रह्म बिथांखौ लानानै गोदान CSB खौ दाबाय। त्रिपुरानि सेपाजाला जिल्लायाव त्रिपुरा पुलिस BSF आरो त्रिपुरा स्टेट राइफल्सआ 100 कौटि रांनि गासै 10 लाख गान्जा बिफां हमनो हादों होनना खौरां मोननाय जादों। कक्राझारनि सिलाराय भवनाव दुलाराय BTC कच राजबंसि आफादनि मावफुं मेल खुंफुंदों। कक्राझार दिमोलगावआव 516थि बिर सिलाराय दिबस फालिनो लाहार फाहार आयदानि सायाव सावरायमेल खुंनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। चिरां जिल्लायाव गायसनजानाय सिलारायनि मुसुखाखौ सिलाराय दिबसआव बेखेवनाय जागोन होनना आफादगिरि लखिन्द्र रय बिथाङा फोरमायथिदों। बिधान सभा बिसायख'थिया खाथि सफैनाय लोगो लोगो VPI दोलोआबो सुबुंफोरनि गेजेराव जांख्रिथाय लाबोदों। मिशन फर ग्लबेल चेन्जनि बानजायनायजों चिरांनि काजलगाव बाजाराव नबलाङाव VPI दोलोनि मोनसे सुबुं सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। मख'नो गोनांदि BJP दोलोआबो बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिखौ जागायबाय। दतमा बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय कसुगाव वाल पस्टारिं हाबाफारियाव बाहागो लादों BTCनि बारग' MCLA राजिब बांगाल बिथाङा। टंलायाव एबसुनि 58थि थान्दै जख'न्थाइ जथुमा खुंनो लाहार फाहार जादों। टंला जौमा फरायसालिनि सोलोंथाइ जांख्रिथायारि फोथाराव सानथामनि 5, 6 आरो 7 फेब्रुवारियाव बायदि हाबाफारिजों खुंफुंगोन। मैया फुंनि समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जथुमानि गाहाय खुन्थियाखौ गायसनजेनो। जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय BJP दोलोआ मैखोमै जादोंसै साखाफारा। मैयानिफ्राय रायजोआव सोलिगासिनो BJP दोलोनि बेरायाव लिरनाय हाबाफारि। रायजो BJP दोलोनि बिथोन बायदियै मैया गसाइगाव बिधानसभा बियाबावबो सोलिगासिनो बेरायाव लिरनाय हाबाफारिया। मैया गसाइगाव बिधानसभा हिसाबै कक्राझार जिल्ला BJP दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारि बिथाङा बेरायाव लिरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। जोंहा दिनैनिफ्राय जे वाल पेन्टिं अर्थात देवाल लिखन बा वालाव लिरनाय बे हाबाफारिया जागायबाय। भारतीय जनता पार्टी हिसाबै 1 नं बिधानसभा गसाइगावआवबो जोंनि हाबाफारि दिनैनिफ्राय जागायबाय। खारन अल आसामाव दिनैनिफ्राय जोंनि मानगोनां मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा देबा दिनै वाल लिखन बा वाल पेन्टिंनि हाबाफारिखौ दिनै गुवाहाटीआव बिथाङा बेखेवनानै होबाय। आरो दिनैनिफ्राय बे कन्टिनिउ 1-1.5 मास जोङो बे वाल लिरनाय हाबाफारिखौ मावगोन। आरो BJPनि जे प्रचार अभियान अर्थात इलेक्शननि बे जोंहा केम्पेनिंआ दिनैनिफ्राय जोङो आरम्भ खालामजेनबाय। BJP हिसाबै गसाइगाव जोंहा LACआ खुब मोजां परिबेस दङ। मानो होननानै बुङोब्ला थांनाय बाराव जोङो जिहेतु MCLA जों गेलेदोंमोन नाथाय दुर्भाग्य जों जेनदों। नाथाय बिथांमोननि बे जेननाय जानानै थायाखै। बरंस जोङो बेवहाय भटार्सखौ बारायनो हादों। दा बेनिखायनो आसा खालामदों फैगौ बिधानसभायाव जाहाथे गसाइगाव LACआबो जोङो BJP दोलोनिफ्राय टिकेटखौ मोननो हायो। बेनि थाखाय जों गोख्रोङै जोंनि मावथिफ्रा मावगासिनो दङ। आरो बिथांमोननि मावनायनि थाखाय दिनै भारतीय जनता पार्टीआ गसाइगाव LACआव आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोगासिनो दङ। गसाइगाव LACनिफ्राय जुदि जोङो बिधानसभायाव जुदि जों टिकेट मोनोबा जोंहा देरहानायाथ' जों खाथां बयबो मिथिगौ। मानो होननानै बुङोब्ला जोंहा बेवहाय MCLA समस्ति हिसाबै जमदुवार, श्रीरामपुर आरो जोंहा सराइबिल बे मोनथाम आरो गुमायाव एसे जोंहा दङ। दा बे हिसाबै जोंनि भटार्सफ्रा बहुद दङ भारतीय जनता पार्टी हिसाबै। दा बेनिखायनो जों आसा खालामदों फैगौ बिधानसभायाव 2026आव जे इलेक्सन जानो गोनां जे जोंहा दङ बे इलेक्सनाव जुदि जोङो टिकेट मोनोबा जोंनि गसाइगाव LACआ देरहागोना बेखौ खाथां जों बयबो रायजो राजाया मिथिखागौ। दा बेनिखायनो आं खावलायदों जोंनि भारतीय जनता पार्टीनि कार्यकर्ता बिथांमोना आरोबाव बांसिन गोसो होनानै जाहाथे खामानिखौ मावलाङो आं बेखौनो रिकुवेस्ट खालामदों। फिन आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो कक्राझार मुलुगसोलोंसालिनि सानै रेजिस्टारखौ रिलिज होनायखौ माखासे गोख्रों बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो कक्राझार मुलुगसोलोंसालिनि सानै रेजिस्टार डक्टर सुबुं बसुमतारी आरो डक्टर डिमासा डि मुसाहारि बिथांमोनखौ आयेननि बारगा हाबा मावनानै माने आयेनखौ भंग खालामनानै नियम भंग खालामनानै राजनैतिक मोनसे आक्रोश राजनैतिक मोनसे कनस्पिरेसियाव राजखान्थिनि बलि हिसाबै पबित्र सोलोंथाइनि मन्दिरनि
सानै जे रेजिस्टार जाय बिथांमोना माहारिबाद माहारिनि आदर्शखौनो लानानै बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय दासिमबो हारिनि थाखायनो थैस' थांस' दङ बिथांमोना साख्रि मावदों नाथाय बिथांमोना माहारिनि थाखाय हाबा मावबोदों बिथांमोना कुनु पलिटिकेल पार्टियावबो गैया आरो कुनु पलिटिकेल इन्ट्रेस्टबो बिथांमोना गैया 29 नभेम्बरनि घटनायाव बिथां सानैया कुनु कारनाव कुनु बेलायाव कुनु माने परिबेशाव बिथांमोना जरित नङा जों जिखौ एनालाइसिस खालामदों एसेसमेन्ट खालामदों किन्तु बेयाव गोबां राजनीतिक लबि सोलिनाय जों नुबाय बेयाव मोनसे कनस्पिरेसिनि जाल सोलिनाय जों नुबाय आरो राजनीतिक आक्रोशाव बिथांमोनखौ बोखारनानै जरजुलुमै जेराव काउन्सिला मोनसे अट'नमास मोनसे बडि जाय माने इउनिभार्सिटिनि रेजिस्टारखौ बोखारनायनि बिस्रा डाइरेक्ट थोंजों अधिकार गैया राजभवनाव लेटार हरदों राजभवना एक्न'लेजमेन्ट बायदियै जे जोङो मोनसे सेल्फ एक्सप्लेनेटरि लेटार जोङो बिटिसिनिफ्राय मोनदों बेखौ जोङो भिसिनो इन्टिमेसन होबाय बेबायदिसो बेयाव लिरनाय दङ बेयाव एक्सननि बाथ्रा गैया किन्तु बेयाव माखासे माने इन्टारनेल माखासे बेयाव कनस्पिरेसिफोर थाबाय आरो दिनै जों नुबाय जे बिथां सानैखौ बोख्लायनाय लोगो लोगो गुबुन सानैखौ दायित्व होदों आरो दिनै सोरबा गुबुन गुबुन जायफोरा सरकारि फरायसा आफाद दङ बे माने पार्टिनि फरायसा आफादफोर बिथांमोना बिनि सायाव जुक्ति माने बेसिसफोरखौ होनो नागिरदों किन्तु बे आइननि आइनाव बियो जेनगोन आरो आइनाव जुडिशियेल लिगेल जेला फाइट जागोन अट'मेटिकेलि बिथांमोना जेखौ आइन भंग खालामनानै मावदों बेयाव जेनगोन आरो जों खावलायो हाग्रामा महिलारि बिथांखौ जे बिथांनो रायजो राजाया मेन्डेट होबाय बिटिसिखौ मोजाङै सालायनांगौ रायजो राजानि जौगानायनि कमिटमेन्ट खोथा बाथ्राफोरखौ जेखौ बिसायख'थियाव बिथांमोना बुंदोंमोन बेखौ लानानै गोख्रोङै मोजाङै मावफुंनांगौ आरो बेखौ बाद होनानै जुदि सोरबा माने रेजिस्टारनि सायाव सोरबा व्यक्तिनि सायाव जाय मानसिफोरा जोंनिनो माने फोरोंगिरि जोंनिनो बिदा आरो बिथांमोना क'क्राझाराव थानानै बर' हारिनि उथुमायाव थानानै बिथांमोना माहारि दानायनि थाखाय बड'फानि सोमावसारनायनि समनिफ्रायनो दिनैसिमबो जातिनि थाखाय दङ बेबायदि मानसिनि सायाव जुदि राजनीतिक आक्रोश देखायोबा आरो समाजाव हारिनि सार्थनि थाखाय माहारिनि सार्थनि थाखाय खोथा बुंग्रा मानसिफोरनि खुगाखौ बेबायदि एक्सन लानानै जुदि बन्द खालामनो नागिरोब्ला हारियालाय बबे लामाजों थांगोन हारिया बबे लामाजों जौगानो नागिरदों दा बेखौ जोङो नुनानै सोमोनांदों फारसेथिं जौ जुवा माने पिकनिकआवबो जुवा जौनि आड्डा बहाबा नोङो मेला फुजायावबो माने जुवा आरो जौनि आड्डा बेफोर थासारिखौ बुङोब्ला सोरबा सोरबा दुखु मोनो सोरबा सोरबा नांनाय बायदि मोनो किन्तु बास्तबथ' रायजो राजाफ्रा नुदों बयबो जोंखौ बुंदों गावजों गाव रायलायदों किन्तु रावबो खुगा सिनो हाया गियो बे मा दमननि बे माने परिबेस जों बेखौ साबजायाखै जों दुखु मोनदों आरो हाग्रामा महिलारि बिथाङा रिथिं खालामनांगौ बिथाङा जुदि बयनिबो वेल एक्सेप्टेड लिडार जुदि हिसाबै गावखौ दिन्थिनो नागिरदोंब्ला बेबायदि राजनैतिक आक्रोशखौ खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बेफोरो थिग नङा बेखायनो आं खावलायो जे जायफोर सरकारि फरायसा आफाद बे सरकारि फरायसा आफादफोरा माने जुक्ति होनायाव जेबो बेसिस गैया बिथांमोना सोरबा सोरबा बुंदों जे बिटिसि सेक्रेटारियेटखौ लन्ड' बन्द खालामनाया बे एन्टि नेसनेल होननानै बुंदों आरो बर' हारिया थांनाय 34 इयार्सनि आन्दलनाव जोंनि खुद्रिनाय जोंनि डिप्राइभ जोंनि मोनथायनिखौ बन्सित खालामनायनि थाखाय जोंखौ अयनायै लावथि बाहोनाय जेलाव लांनाय गावथारनायनि बिनिमयाव रागा जोंना खुद्रिनानै मालाबा सरकारि माने अफिस सरकारि प्रपार्टिफोरखौ मालाबा लन्ड' भन्द खालामनाय डेमेज खालामबोनाय थासारिया जादों अब्ला एन्टायार बर' कमिउनिटियानो दिनै जातिनि सार्थआव जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा खालामफ्लांबाय आबेगाव खालामबाय बेखौथ' गोसो जानानै खालामाखैना दा आबेगाव खालामनाय बे जाथायखौ लानानै माने बै एन्टि नेसनेल होनना बुङोब्ला 34 इयार्सनि आन्दलनाव बर'फ्रा एन्टि नेसनेल खामानि मावदोंमोन नामा बर'फ्रा राष्ट्रद्रहनि खामानि मावदोंमोन नामा आरो बे बेलायाव संग्रामि एबसुनि दैदेनगिरियाबो गोलैगोन बिएलटिनि दैदेनगिरियाबो गोलैगोन एनडिबिनि दैदेनगिरियाबो गोलैगोन जोंथ' राष्ट्रद्रह खामानि मावग्रा नङा आरो जों राष्ट्रद्रहि नङा राष्ट्रनि संबिधानखौ मान मर्यादा होनानै जोंनि आर्टिकेल 2 आरो 3 आव आलादा रायजोनि दाबिनायजोंसो दिनै बिएसि बिटिसि बिटिआर मोनदों बेफोर खोथा बाथ्राफोरखौ बुंनानै मा बुजायनो नागिरदों ओरैनो माने एसे मेलेमजों एसे माने गियानजों खोथा बाथ्रा बुंब्ला बे मालाबाबो जास्टिफाइड आरो लिगेल जाया बेखिनिखौनो बुंबाय
बे रिलिज होनाय अर्डारखौ उइथड्र खालामनांगौ आरो गोख्रैनो सानसे साननैनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बेखौ लानानै प्रटेस्ट डेमनस्ट्रेसन आरो प्रटेस्ट धरनाया जागोन।